बेरायनो नागिरदों जोंहा नै लोगोफोर थिथागुरिनि बियो थिथागुरिनि दुर्गा फुजा बेवहायनो जायो जोंना थिथागुरिनिया ओइ मा लायनो नागिरदों फुजानि मा लायगोन नोंलाय बाबा नों मा लायगोन गस्ला सेन्देल ओमफ्राय ओइ मोना माथो एथ'बां बुरजा बिराद बिहिर नै टाउना फुजानि ओरैबादि जाम स्टाइल बाजारा साजायसोगारथारदों যাতে জনসাধারণে কোনো ধরনের অপ্রীতিকর ঘটনা बानायगासिनो नै माबायदि नुदों लोगोफोर खोन्थाहरदो अननानै माल माथाफ्रा माबायदि दोननांबाय माल माथा बोथ्राद मेंगुलायबाय फुंनिफ्रायनो लेंख्रें फेंख्रें दोननांबाय नै बाहेराव बेबायदि लेंख्रें फेंख्रें अलसिया बेथ' मावगासिनो दङ नै बेखौनो लायदोंमोन जोङो